chini osilo August je August must mongka government calendar ro belai khen obo tamnai bono belai chini nangkuk mani din haima to karon chini 9 tarik ke chini World Indigenous Day মানে যতন সাইমান যে চিনি ইন্টারন্যাশনাল ডে অফ ওয়ার্ল্ড ইন্ডিজিনাস পিপল মানে অহানি অহায়ুনি হানি বসারকনি সাজলাকনা গাवनो 9 अगस्त आं जेफोरो ताब मासाना के हिसु आं जेफोरो DSF दंफोरो न समिसं आफोरो दं मांखना पक्तिफ्रा आफोरो तन गाफोरो आसा चिनि सोशल मीडिया रो करै गाय चिं जस्ट प्रिन्ट मीडिया जों हाइलाइट मा आं ताव मोयदोन जेफोरा आं कलेजाव परि दंफोरो जों वर्ल्ड इंडिजिनियास डे आगरतलाव जोंनि बर' पिपल हिउमेन राइट्स बायखै जों खायलेमा ताव मोयदोन जिकुन साखा जों मा खायो आफोरो माने आफोरो तियासो बर' चर्चा करै 2006 रको ओंखाय आफोरो जों तैसा हायनि हाय जोंनि बर' पिपल हिउमेन राइट्स जों आं ताव मोयदोन जोंनि दा हेबल जोंनि डक्टर मोहन जोंनि ताखुक नन्द कुमार सार माने आं बर' ताव मोयदोन हासि वर्ल्ड इंडिजिनियास डे जों बर' वे कोलाबरेट खै बर' नेटवर्क खायनो जों आगरतलाव जोंनि कालचारेल ट्रेडिशनल तो जों शो खायमानि मा जों प्रोग्राम खायमानि दं न ससियेल मिडिया नायखान नुनो मोना ओमफ्राय अब्लानो जों आं मोयदोंमोन तावबो जोंनि अगस्त मासनखा शुद्ध 9 अगस्त सिमिनिया इवन 15 अगस्त also ओमफ्राय ताइ जोंनि बुबाग्रानि बार्थडे जोंनि 19 अगस्त जोंनि महाराजा बीर बिक्रम किशोर मानिकनि बार्थडे ओमफ्राय अगस्त तालसा जोंनि गभर्नमेंट क्यालेन्डार जोंनि जथेष्ट चिन प्रोग्राम शिड्यूल खालामदोंमोन बे आरो जतन खोनाखाना जोंनि जे फाइनाय 9 तारिख अगस्त अमनतै जोंनि टिटिएडिसि हापां जोंनि जे टिटिएडिसि हापां जोंनि बुबाग्रा बायदि बुजा जों गायसे कमिटि खायलेगोन कमिटि फर्मेशन खायमानि आगोलो अमनो काहामखै तिदुलानि बगै मनो काहामखै जों जोंनि एन्टायर इन्डियाव बा एन्टायर त्रिपुराव जों अमनो फोकस खायनाय बा अल इन्डियाव जों अमनो फोकस खायनायनि बगै जों गायसे कर्मसूचि हायखाय गायसे जोंनि सामु बटां जों रंजा बामनो खाना इभेन जोंनि खाना ऐसे मीटिंग दङ जों उनाव फलो अप खायनायनि बगै गभर्नमेन्ट अफ जोंनि टिटिएडिसि गभर्नमेन्ट एडमिनिस्ट्रेशन हयदेनो जों बेखौ खायजाबनाय आरो अमो दाखलाय किसे यूनिक खायसे दाखलाय जों यूनिक बायबो खायनायनि बगै गायसे स्टेप ना लायखा जे स्टेप अब आगरतला वनर गतन खाना बने आं तेसे बार बाहाय साबिनायखा जों अमो नायथकखाय कालारफुल बाबे जोंनि बसखानि 9 तारिखआव देबर जरानि बा फुं जरानि 10:03 सिमिन जोंनि मालन जोंनि बासनि सिमिन जों अब स्टार्ट खायनोसै डेभलप दंनाय जों मालन जोंनि बास बाया नर्थ गेट कर्नेल चुमनि दैनिक संबादै थाङै जों जोंनि रवीन्द्र शतबार्षिकि भवनाव थाङै जों बायनाय आ जागायाव जों गायसे प्रोग्राम खायनाय आरो जोंनि दाखलायनि जे यूनिक माने कारण जों डेभलप खायनाय जोंनि कालचारेल जोंनि ट्रेडिशन अमनो जों डेभलप खायनाय आरो प्लस जों प्रोसेसन खायनाय जे 19+1 20 जोंनि जे कम्युनिटी दै जोंनि कालचारेल जोंनि सो माखाय जों सो खायनाय गबो खायमान कारण गबोनो जे हाउस जों बहायनो गैबाय बाक्सा जे इंडिजिनियस पीपल जोंनि हाउस जों दं तिब्रासा जोंनि हानि साराबदा सोयल जों थां हाउस जों बयनो फुमान दं आरो म काहे जोंनि बगै प्राइड मुभमेन्ट होनमानो बचिनि प्राइड मुभमेन्ट होनमानो जे यूएनओ जे डिक्लेरेशन जमनिया गबो अबनो जों जत्तो आं कयनाय जत्तो विज खायनाय एडभान्स प्लस जत्तो जों बक्सा 9 तारिखआव फाइ पार्टिसिपेट खायगोन बेलाय बेलायखन जानाय कारण जों अब थांचा खाय फुनुगान ना कारण जोंनि थांचानि बिसिंथि अनेक किसु एचिभ खायमानोसो तां बगै हमरा जेफ्रो जों थांचांगो जों माग्रा थायो दिनै साना थांखै जोंनि जे अक्रार थांचा खायै मुया जानाय गुदक जानाय हनै जे 1967 डिउजेस खायमानिया गलो थांचा खायै जों अमनो आन्दोलन खायते जों रेजाल्ट खायते टिटिएडिसि दिनै दंमोन अ थांचानि रेजाल्ट जों थांचा खायै जेफ्रो आन्दोलन खाय जों माग्रा थायो दिनै CAB नि एगेन्स्ट जत्तो तिब्रासा थांचाखौ आन्दोलन खायमानिया गलो दिनै जों टिटिएडिसि एरियाव किन्तु जों CAB न लागु खायैखौ एग्जाम्पसन खायरि जों मान जे CAM नाबो किन्तु टिटिएडिसि एरियाव CA खायजाबा गबो जोंनि एचिभमेन्ट दाबो जोंनि बुबाग्रा जों दिनै थांचा दाग्लिबो दिनै थांचा खायनो जों दिनै बसगां आगय दं आं आवाज आं वानसोबो जे जों बसगाङाव बहायनो थांचानि कुननि जों माग्रा थांला जों दिनै गोल जोंनि टार्गेट जों एचिभ खाय दङ खायना नाय दङ जोंनि बुबाग्रा थांचानि आवाजनि बिसिं आमफ्राय थांचा बेलाय खाय दं जोंनि हाथियार माने थांचा
जिखुनु मिखुनु प्रब्लेम दङैनोमोन हाइबेल जिनि लक्ष्य उद्देश्य जिनि एम जिनि नासिक जिनि गोल जों दिननिफ्राय हाजागासिनो मा गावनि बगे आं उद्रन जतम सानामो संगो हाइदि जों जत थांजाखै बसखाने जे वर्ल्ड इन्डिजिनियास डे नो 9 अगस्त जों थांजाखै जत जागावन बररकनो जों फाइलै गाहाम के जों नायथाबखै जिनि स' खालायनाय जिनि प्रसेसन खालायनाय जिनि डेभलप जों नायलायनाय आरो जों बयनो थांजा जों मा बुंनो सत्य किसी कोई